有人。malah sakung zabai langsung. Ayo संख्रि सार्स माथो नालि मोनामखादों no लाजलाय माखौ आयु गुमासो बेना नामा गुमा गुसेर Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। मा होनदों मा होनदों खाम्फाया? दासो सिखारनानै बाहाय इसां बुरजा माइरं जावख'ना दोननो थांलायलांबाय जोङो। जावलोखो? न' सिङाव थानानै। माथो बासिगासिनोसो नोंलाय हनै? दोनखांबाय न' सिङाव बयबो बाल्थिं खामानि थिनबावोब्रा आंखौ जुमब्रा हाननो होबावो लगायनो होबावो जायाफ्रा मा हिनजाव थांबाथां आं जाया माथो जुमब्रा आयु लाजिबावबाय खामानि थिननानै जायाफ्रा मा नै हानगोन आं हाना माथो आङो जाखादां नोंनो जुमब्रा हानना होनो नै फिथाइयाबो गाहायावनो दङ आयु खाबानो मोनो मोनदोंना मोनाखैथाय गिदिरसिनखौसो जागोननो ओइ नै मेरला दं जुमब्रा नै इफोराव दङ रिदिं रादां थाइसे गारदों बहाबा नै थाइबा थाइनै ओइथिंसो गोजानावसो दङ गिदिरसिनखौसो जायोनो माबा बैयो जरासे दङ बै गोमोनसिन जाबाय बे गोमोनखौ हानसै र' बै दालायाव मेरला दं माथो हनै गोमोनसिनखौनो हाननो नागिरखादों नै लोगोफोर नायदो जुमब्राया right hey जुमब्रा मा होनदों नो जादो बेखौबो जिरना लाखाग्रोदो ओमफ्राय बानलु देदो नै मानसिया मोजां डायलग होदोंलै बिला सोर र' खारलायथार आं लामायाव बबेथिंथाय बिगुर जिरनांगौआ गानों जोमनानै बिगुर जिरनांगौ बबेथिं बानलु बबेथिं दङ जाखादों मानोबा नोंनो हाननानै होफैनांगौ हानना होफैबाय गोख्रै देनानै जा लगायनानै सामब्राम गुफुर बेनिफ्राय बानलु बोदोन गंगार दुन्दिया देनो होदों आरोना हामफाया आंखौ ओइ नै गावआथ' माइरं जावगासिनो दं देनानै लाग्रोनोसै नैबे नारें जुमब्राजों जायोनो नारें जुमब्रा मा बायद' मोसौसो लायदोंमोन आं no wah bimaखौनोलाय मा फन रायलायहरबाय मोजां जेथाब जानो लुबैथारबाय आं मेजेरगोनसो ना मागोनसोथाय मिथिया दिनैसो फार्स्ट टाइम जानो नायदों आरो जुमब्राखौ जादों नों फार्स्ट टाइम मेरला जागासिनो माला जालायखो फार्स्ट टाइम जादों बेबो जायाखै मा दाख्लै न'आव हाखानायखौबो जाबावाखैसो आं
Nih, video lagas nih, saya lebih kadang. जाथावना नुखाबायलै नै नै 이 जायगाया थोनाय नङादांलै बानलु बाथोनासो गोथाव जाथारदों जायगाया थोनाय नङा मानो थोआ गोलैगोन इयो लगायबाय नै होमबालाय गामला लायदो गामला थांलाय लायलाय नोङो थां दे लगायद' गोख्रै जानो लुगैथारबाय आं जुमब्राया नै मालाय देनाय देदला बिदिबा थावा इयो मिथिबाय डाइरेक्ट आखाइजों लगाय है आलु हो आलुआ बन सिनांगौ थानाथ्रां आलुआ गाबनो ओंखारो ओंखारगोन बिसां आलु मिथियाखै हाबायावनो मेरला गाबखांबाय माथो होनलाय दे पुलिस जानसां बुरलायनानै गाबबावो सोरबा फिसा गोलैबायसो जानो लुगैथारबायलै गावाथ' जि मिनिलायबावो हाबायाव लासै मिनियाबानो गाबो हाथायानो माराम हादायगोन फुवा गावनालाय गय जानानै खथ' मोजांबावसो आंना खदाल बायदि साइज दे संख्रि नाङाखै होथ'वाखै आङो नों बेसेबां बुरजा होदों आन्दाज लाना हरलाय जाखाबाय लगायनायानो जाथाराखै नै आखाइजों लगायनांसिगोन उफाय गैया नै आखाइजों लगायनाय बायदि जाथारालै आङो बांद्राय सिफ्लेनाङा गोखा जायो बानलु लाबोनांगौ होननाया आंनाव गैयानो गैया आंसै दे लाबोनांगौ बुंदो साखिनायसै जाबायलै नायदो नों साखिनानै नोंखौ लगायनाय जाबाय एबार जानोसै हरदों एबार जाबाय दे इयाव रानहरदो र' जानानै नायनि आङो लोगोफोर दान काट दे रानदो जों आं बेजों जास'बाय थावथ्रा होनदों आरो जागोन नै जिसु बिजामादैया खायसिगोन दायो लायलाय माखौ आयु गुमासो बेना नामा गुमा गसेब खालाय फुरिलायबावलाय माराम ओइ माराम फुरिलायबाव नै जाखादां ओइ माबा हरद' मा होनो आया दे लागाव ओइस लाजिलायबो जिसु बिजामादैया आयु दे गुमा लागाव देब्रा जा ओइस नोंलाय मायाव जागोन मायाव जानो गामलायाव जागोन आं गामलायावसो जाखायो आंना होदो थोरसियावनो होगोन आं थोरसियावसो जागोन आं गामलायाव जा थोरसियावनो होखादो डाइरेक्ट जाखानोसां आंजों जाफायो नामा बुरबक बायदि होनबा हरदो आंना गामलायाव साबेसेनि बिलाय बिदि नষ্ট थांजोबगोन नामा लागावनोसै सामसबो गैला ओमफ्राय इसोरनो माखौ जानांगौ नै थोरसियावसो जाबावनोसै जोंहा गोथावानो no गोखा जागोन बे आयौ रे मा बायदि जाबोलायो जुमब्रा खाजि
बानलुआ बारा आर'आखै माथो खारेन नांबानो दानो खारेन बानो फैयो खारेन नांबानो दानो खारेन नांबानो फैयो लागाव एसे बारा जादों आइसो जुमब्रा जाबाथाय खिबाथाय खियाव एकदम गदा गदा जा माबाजोबखायो गदा गदा गजोबो हजम जाया फुरिगनसो लायबावोबा बाजार जागौमोन जाखांबाबो जानांगौनो जल्दि जा नोंनि थाखायनो माबाखादों जल्दि जा नोङो ओइनो दावराव बुरिया माबा हागासिनो दं बन हास'गासिनो दावराव बुरिया जोंना Camera, kita dah belum beres ni, nak nunggu je ni.